खुलुमबाय आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि गासै नायगिरि आरो गासै भिउआर नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय। बे समाव आङो गुवाहाटी नोगोराव फैनायलाय गुवाहाटी नोगोरमानि सिङावनो थानाय बा साखाथियाव थानाय दिपर बिल होनोबा नोंथांमोना हयथ' आंनिख्रुइ बांसिन मिथिखागौ। थेवब्लाबो बे दिपर बिलखौ आंनि आंगोफोरजों माखासे खोथा सावरायलायनो मिथिहोलायनो थाखाय नैबे समाव आङो दिपर बिलाव दान्दिसे फैनाय जादों। बेनिखायनो बे दिपर बिलनि सोमोन्दै जिहेतु जों बयबो मिथिगौ बे समायना बेसेबांबा फैलाव गुवार मोनसे दैमा बिलो, बे बिलोआवनो गोबां रमान्टिक फिल्मनिफ्राय लानानै एलबामसिम आसामाव जेसेबां जाति जनगोष्ठीफोरनि फिल्मफोर जायो, एलबामफोर जायो, सावथुनफोर जायो, बेफोरावनो गोबां रमान्टिक सिन खालामफैयो। बे जोंनि फिल्म जगताव जि रमान्टिक सिन खालामनाय, बिनिख्रुइ साबसिन मोगथां जगतावबो बेयाव सेंग्रा सिख्ला बोराय बुरि रमान्टिक खालामफैनायखौ नोंथांमोनाबो बेयाव सम सम फैब्ला निस्सय नुनो मोनगोन। थिग बिनिनो सायाव बे जायगायाव मानो फैयो आरो मानो बेयाव एसेबां सुबिदा गोसोनि खोथा फोरमायलायनाय बा गावजों गाव लोगो हमलायनानै माने सेंग्रा सिख्ला रमान्टिक खालामफैनाय, थारैनो बेयाव माबा मोनसे रहस्य थानो हागौ। बिनिनो थागिबि सनि बर' आदा बिथाङाबो बे समाव दङ। जों सानैजोंनो बे आदायानो बेयाव बिनि सोमोन्दै बा बेखौ दिन्थिनो आंखौ लाबोनायलाय बेयाव आंल' हारसिं गोजोनबा जानाय नङा, आंनि नायगिरि गेदेमा बिथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो बिथांमोनखौबो नैबे दिपर बिलनि सायाव एसे मिथिहोनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। गिबियावनो सनि बर' आदाखौ बरायग्रोनाय जाबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव। नैबे दिपर बिल होनोब्ला बेयाव मोनसे समायना थासारि आरो बे दिपर बिलखौ जे गोबां मानसिफ्रा नायफैनो लुगैयो आरो मिथिनो लुगैयो। नोंथाङा बिनि सायाव जा मिथिगौ बेखौ एसे फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो नोंथांनि थंखौ होनो थाखाय खावलायबाय गिबियाव। बे दिपर बिला बहुत पुरानाखा, जोंबो मिथिया माब्ला क्रिएसन जादों बे बिला। बहुत मानसियानो मिथिया बे माब्ला क्रिएसन जादों, बे लिरनायबो गैया क्रिएसन जादों माब्ला क्रिएसन जादों। बे दिपर बिलाया खमैबो 4000 हेक्टराव दं। माखासे 4000 हेक्टराव दं। माखासे जायगाफोरा खनदेकजन मानसिफोरा दखल खालामनानै लाखिदों, दाबो दं। बेथिं नोगोर नों थाङोब्ला माब्लाबा एकदम हाइवेनि खाथियावनो नांजाबनाय थानाय बे बिल, बे आरो माखासे जायगाफोराव जिएमसिया एसे लेथ्राफोरखौ गारनानै एसे प्रडाक्सन खालामबाय बे दिपर बिला। सिगाङाव जों जेब्ला उन्दै समाव बेयाव नाबो हमनो फैदोंमोन। जेब्ला आं बहुत आं उन्दै समाव हमना ला 96, 94 बेबायदि समाव जों एसे उन्दै समाव गामिनि मानसिफोरजों थाबायनानै फैयोमोन। जों गामिनिफ्राय बहुत गोजान जायो, बे खमैबो बे 7-8 किल'मिटार जायो जोंनि गामिनिफ्राय। जों बहुत फैबाय थायो थाबायनानै ना हमनो उन्दै समाव। दा बे सिगांनि बायदि गैला, जायगाफ्राबो एसे दखल जानायनि उनाव जायगाफ्रा एसे सुलायबाय, गुदानफोरबो खाथि खाला गुदान जाबाय। बे सिगाङाव जेब्ला जों उन्दै समाव बिराद मोजां दंमोन। बे 2010नि उनाव एसे जायगाफ्रा लेथ्रा जादों, गाज्रि जादों। दाबो मानसिफ्रा फैयो दिपर बिलखौ समायना होनानै। गोबां दा मानसिफ्रा मिथियो, गोबां बर' फिल्मनो जा आसामिस फिल्मनो जा बेयाव शुटिं खालामो, जायगाबो मोजां। आरो बेलासिफ्राव फ्राय गुवाहाटीनि मानसिफ्रा खाथियाव फै, बे साइडआव गिदिर हाजो दं, बे आरो बे 11 करिडरबो दं। गेजेर गेजेर 11फोरा मैदेरफोरा बेयाव बे दिपर बिलाव नों माब्लाबा फैयोब्ला सानफ्रोमबो फैया, गेजेर गेजेर फैयो बे दिपर बिलाव दुगैनानै फैयो आरो। बे हाजोखौ मा होनो, साखाथियाव थानाय हाजोखौ? हाजोनि नाम गैया बे। ओरैनो जों रानि ओनसोलनि बे हाजो, बे रानि ओनसोलनि गासै रानि ओनसोलनि माबा दं। ओरैनो बेयाव गोबां जोंनि बे बेलेग जायगानिफ्राय सेंग्रा सिख्ला फैयो आरो लोगोसे बे दासो फैयोना गोदोनिफ्रायनो बेबायदि जरा जरा बेयाव बेरायनो फैखायो? गोदोनिफ्रायनो फैयोमोन। सिगांनिफ्रायनो मानसिफ्रा फैबाय थायो। दाबो एसे गभर्नमेन्टआ जे बे जायगाफोरखौ एसे मोजां बानायना होब्ला आरो मानसि फैगौमोन। सिगाङाव बे खाथि खाला धाबा हटेलबो दंमोन, जायगाया एसे गाज्रि खालामोना, बेनिखायनो बे जायगाफोरखौ एभेकसन खालामबाय आरो बे हटेलफोरखौ। बेनिखायनो बेयाव बांसिनै मानसिफ्रा मा खालामनो फैयो होननानै जायगाखौ नायनो फैयो? ओरैनो रंजानो फैयो, जायगायाबो मोजां, बे आबहावायाबो मोजां। बे गुवाहाटीनि एकदम खाथियाव नांजाबना थायोब्लाबो खाथिनि एसे जायगाफ्रा मोजां, हाजो दं, बेनिखायनो
बे बिलनि माबाफोरखौ समायना रमायना मिथिंगा नि गेजेराव दं ना बे बिल बेनिखायनो मानसिफोरा फैयो ओमफ्राय बेखौ जितु सरकारि भाबै बे मोनसे गिदिर बिल बेहा ओंखारलांनाय लामा दंना गैया बे ओरैबा बबेबा बिनि नाला दं बे मायाव ओंखारलाङो बेनिफ्राय बे एकदम ब्रह्मपुत्रआव ओंखारलाङो बे धारापुर होननाय दं धारापुरजों बे सिदा थांनानै बे माबायाव ओंखारो ब्रह्मपुत्रआव ओमफ्राय ओंखारो बिनि हाबबोनाय लामा दंना गैया बे दं दैया दं बे हाबबोनाय लामा मानिफ्राय दं फैयो बे दैया बे गुवाहाटीनिफ्राय मरा भरुलु दं भरुलु नदीनिफ्राय दैमानिफ्राय सिदा गरसुक जानानै बेयाव हाबो बे बेनिखायनो एसे प्रदुषण जाबाय सिगाङाव बेबायदि प्रदुषण गैया गुवाहाटीनि गासै लेथ्राफोरा दा बेयाव मोनफैबाय बिलाव सिगाङाव बिराद मोजां मोजां नाबो मोनोमोन दा एसे नाफोराबो जानो एसे मानसिफोरा बाहायो असुबिदा जायो थारमाने एसे मुनामो थारमाने नों खाथियाव नुयो केमेराजोंसो नुजायो दा आं नुगासिनो दं बे गासै दिपर बिल दंमोन बे ब्रिजखौ बारनानै गासै दिपर बिलनि हामोन बेयाव दा माबा माबि गारनानै गासै गुवाहाटीनि लेथ्राफोरखौ बेयाव गारनानै दिपर बिलखौ प्रदुषण खालामबाय सिगांनि बायदि गैलिया थारमाने बे जुदि सरकारा बे डाम्पिं ग्राउन्डखौ बेनिफ्राय बेलेग जायगायाव लांनो थाङोब्ला दिपरबिला सिगांनि बायदि निस्सय साफा जागोन ओरैनो बिनि सायाव माबाफोर एक्सन लादों लायाखै जोंनि बे गुवाहाटीनि रायजो राजाफ्रा गुवाहाटीनि रायजोफोरा बे खाथि खाला ओनसोलनि रायजोफोरा गेजेर गेजेर धरना होगासिनो दं डिमान्डबो खालामगासिनो दं लकेल एमएलए खौ रमेन कुल्टा नारायण कुल्टाखौ आरो बेखौ गेजेर गेजेर बुंगासिनो दं रमेन कुल्टाखौ जाहाथे बे डाम्पिं ग्राउन्डआ दिपर बिलाव जानाङा दिपर बिलाव प्रदुषण जाबाय सिगांनि बायदि नाफोराबो सिगाङावथ' बहुत ना मोनोमोन दाथ' बेबायदि नाफोराबो थैयो बे प्रदुषणनि थाखाय बेखौ जायो मोजां जागोन दा दिपर बिला सिगांनि बायदि बिराद प्रदुषण मुक्त जागोन बेखौ ओमफ्राय बेयाव ना जे हमो बिराद बेयाव ना हमनाया नों आंहा हमफैनो हायो ना हाया आरो बेयाव जे मासुवाफोर थायो बिसोरो सालान ना मा होनोमोनलाय बेखौ टेक्सथ' होनांगौ खोमा बेयावथ' माबा टेन्डारफोर जायो खोमा जोंथ' हमनो हाया बेयाव बिसोरो मोनसे माबा दं टेन्डार लानानै माबा मोनसे दं मा होनो बे ठिकादार बायदि दं ठिकादार बुंनांगोन र' बेखौ बिसोर टेन्डार लायो बिसोर टेन्डार लानानै बिसोर हमो र' महल होननाय दं बिसोरो महल लायो माबा मोनसे एरिया दं एरियायाव सोर हायो बिसोर हमो एरिया बायदि गावबा गाव एरियायाव महलफोरा सासेल' नङा बेलेग बेलेग महलदार थायो साबा द' बेबायदि महलदार थायो बिसोरो निजा निजा एरिया थायो बे महलदारासो हमनो हायो बेनि नाफोरखौ आरो ओरैनो बिनि नानि टेस्टफ्रा ओरैनो मा ना बांसिन मोनो बेथ' बिलोनि ना जागोन बिलोनि ना सिंगि मागुर मोनो कावैबो मोनो बोरलि नाबो मोनो बहुत रोखोमनि ना दं मोनो आरो गिदिर मोनसे बिल नालाय बिल ओमफ्राय बेनि नाया हाइस्ट दाम बेसे जायो बिसोरथ' केजि हिसाबाव फाना बिसोरो एसे मा होनो बे भाग सिस्टेमाव एसे बुरजा दाम इयाव बुरजा दाम लायो बिसोरो बहुत दाम हमनो हाया बोरलि ना केजियावनो बिसोरो 800-700 बिसोर बिगोन बुरजा लायो बोरलि नाफोरा बेबायदि माने बेनि नाया लकेलबो जायो नालाय गासै लकेलानो बुंनांगोन थेवबो माने बे दा जिहेतु जिएमसिनि टाउननि जितु मैला जाबोर गाज्रि बुस्थुखौ गारफैनानै नैबेनि नाखौ एसे मुगैनाय जादों आरो मानो होनबा बिराद लेथ्राबो जायो नालाय थिग बिनिखायनो दा बिनि जितु नाफोरखौ बांसिन जाला मिथिनायफोरा जाला खिन्थु नायाथ' जानो एसे गोथावथार लकेल ना खिन्थु दा जों मिथिनायब्ला बे जिएमसि जि गारदों बेयाव गारबेजफोरा बे लामाजोंनो माबा मोनसे दैमा दं बे दैमाया बेजों गेजेरनो बोहैनानै फैयो बे गासै लेथ्राफोरा बेयावनो हाबनानै दं बिनि नायानो जायो आरो बे खाथियावनो नों बिनि नायानो जायो आरो ओरैनो बेयाव गोबां माने मासुवाफोर थायो मासुवाफ्रा हमो आरो ना होमबा नाखौ आरो बिनि सायाव गोबां मानसिफ्रा बे दिपर बिल गुवाहाटीयाव दिपर बिल लानो मोनसे समायनासिन थासारि खोमा बिलो हिसाबै ना बिलो हिसाबै समायना थासारि बेखौ नायनो फैयो आरो नायनो फैयो बे समाव ओरैनो बे जायगायाव जेनेबा जानुवारिफ्राव बायदि बायदि समफ्राव माने पिकनिक स्पट बायदिबो बेयाव बे समाव मानसि फैयोना फैया डिसेम्बरनिफ्रायनो बेयाव मानसि जायो एसे नभेम्बरफ्राव एसे दैया रानलाङोना एसे राननायनि उनाव डिसेम्बरनिफ्राय फार्स्ट डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जायो डिसेम्बरनिफ्राय एकदम फेब्रुवारि लास्टसिम बिराद मानसि जायो बेयाव हाजार मानसि जेसेबां गुवाहाटीनि मानसि दं बे गुवाहाटीनि खाथि खाला ओनसोलनिफ्राय मानसिफ्रा बेयाव पिकनिक जानो फैयो गारि दोननो जायगा मोना पार्किं मोना हाजार मानसिफ्रा बेयाव पिकनिक जानो फैयो आरो लकेल ना बायसिगोन बेयावनो एवजासिगोन खोमा नङा बिसोरो बायनानैबो लाबोयो लकेलबो मोनो गेजेर गेजेर लकेल नाया थारमाने एकदम फुङावसो मोनो आरो बेलासियाव मोनो बिनि नाखौ माब्ला समाव हमो बांसिनै दाथ' दै गिदिराव बारा हमा
दाथ' हमो सानफ्रोमबो हमो सानफ्रोमबो दाबो नों नुगोन बे नाव सालायग्राफोर नासो हमगासिनो बिराद दं नाम सोलिगासिनो दा एसे ओमफ्राय ओरैनो माबा 5ता 5:30 बिसोर फैगोन अ फाननो बे लामायावनो खाथियाव बे फानगोन लामायाव नों जों नुगोन बे दिन्थिलांगोन लामायाव ना होमबा लामायाव बेनिफ्राय बिनि नाया अबेबाफोर साप्लाय जायो नामा गोजानाव गोजानावथ' साप्लाय जाया गुवाहाटीयावनो साप्लाय जायो गुवाहाटियावनो आरो खाथि खालानि बेफारिफ्रा दंना बेफारिफ्रा फैनानै बिसोरनिफ्राय लांनानै थाङो आरो फुङाव लांनानै लांनानै थाङो गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ जों दिपर बिलनि सायाव एसे मिथिना लाबाय जि जोङो मिथिगौ सनि आदाया जि मिथिगौ लकेल हिसाबै थिग बिदिनो दिनैनि भिडिअखौ बानायनाय जादों गासैनिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनानै बे समाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों रायजोफोर खावलायनोसै औ रायजो राजाफोरखौ जाहाथे अरन ब्रह्मनि बे इउटुब चेनेलखौ सानफ्रोम गासैबो बर' मानसिफोरा साबसक्राइब खालामो आरो बे बेल आइकनखौ क्लिक खालामना होयो जाहाथे बे नोंसोरो बेनि मोजां मोजां भिडिअ होनायफोरखौ नुनो मोनो बे खावलायनाय थाबाय आं बर' रायजोसिम गोजोननाय थाबाय बे आदाया खावलायदों थारैनो नंगौ नोंथांमोना सापर्ट खालामोबासो आंबो बेबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो गोसो जागोन आरो लाबोनो हागोन बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट माने बोलो होनांगौ आरो बेल आइकन आरो साबसक्राइबारखौ ना गोजोननाय थाबाय